그러 대강 어이 도시 지내시 고마부 자가바이 컴파니 가만프라 믿으시자여 아이다이 얘또 코스터 마우난 기지레 나마브라 농어바 마트브라 포 지레인시 농어 마트브라 소르바 미신फोरबायदि मावबाय थानो हायोलै थौ हाब बिदि मावबाय थानांगौब्ला देहायासो खहा जागोनलै मा खहा जानोल' जिबौ रंगनाय बायदि रंगलांगोन बेखौ मोनथियाखै नोंथा हा जिरायद' सरकारनि कारपेट बुखानायाव उफ दानालाय टेपगां गोजाननि हाजोखौ समायना नुहुरग्राया नंगौलै आदा नों थारैनो थिगखौनो बुंदों गोजाननिफ्राय हाजोआ नायनो जेसेबांनाखि समायना खाथियाव नायोब्ला नाथाय बियो थारैनो नंखाय औलै आदा बेफोरबायदि खामानिया जोंनि गामि ओनसोलावनो मेरलामोन दासो गोदो उन्दैयाव बिमा बिफाया स्कुलाव थिनहरबा थाखुमा थाग्राया मालायनि थाइजौ बिफां खान्थाल बिफाङाव गाखोलाबायनानै थाखुमालाबायग्राया दालाय मानो मालायनि न' आखाइ थिफुलायनाय दिख्रुबनांदों औलै आदा बेयो जोंनि सुखुखौ हायै गोरोन्थि दानि मुगायाव औ आं थांगासिनो दङ नोङो बे सालाखाथिनि मांकि पार्कआव नेनानै थाबाय थाथ' नै आं सहैगासिनो दङ औ जागोन आच्छा बन्धुफोर मानसिफ्रादि बेफोरबायदि मबाइलखौ खोमायाव होनानै रायलायो बे मबिला हिनजाव हौवा थागोन ना थायाब्रा जानोलै आंबो मोजाङै मिथिया थानोबो हागौ गोदो गंफा गंनैल'मोन दा बेनो फिसा जालालाबायनानै गथ' गथाय बोराय बुरि बिमा बिफा उन्दै उनला गासिबो लालाबायग्रा जालाजोब्बाय जाम्बा ना बुरबक होननांगौ जाम्बा बे मेसिन बुस्थुआ बबाव हिनजाव हौवा मा बेयाव आथोन दङ नामा जाम्बा बुरबक मबाइलाव आथोन थायो नामा बेनो मोजां जोलैनि फिसा नंमारालै बियो बिनि थाखायनोथ' जों नोंखौ हिजरा होननानै गाबज्रियोलै हिजरा होननायखौ मिथिदों नोङो मा जुनारनिफ्राय फैनाय बियो गान्दा ना मैदेर बंस'नि बे नोंखौ माब्लाबा ट्रेनजों गुवाहाटीसिम लांगोन आं र' क'क्राझारनिफ्राय गुवाहाटीसिम ट्रेन गाखोबाय नों ब्रह्मपुत्रआव बिगुर नाय नोङो बेवहायनो हिजराफोरखौ बिसिनि आखलफोरखौ नोंनाव नै आइयो रामा आइ लाभ इउ नै रे खननानै लांबावसो नोंनि माबाखौ जाम्बालाय लेखा होननायखौनो गोदो फरायनो थिनबाबो फरायाखिसै नालायब्रा आङो ओंखायनो जेबो बुजिया गोदो दंफां सा सा गाखोलाबायनानै थाबाय फरायनांगौ समाव फंबाय जालाखौ नोंलाय बे नोंनानाव रैमालिखौ गोसोखांदोंना गोसोखाङाखै उन्दुलांनायफ्राव औलै आदा बेखौनोथ' सानदोंमोन दाबो माथो बेथनखौनो मोना दिनै होनो होनदों एबा होखोना होआ नोंलाय हायलुरिखौ गोसोखांथाराखै बैसागु बोथोरावथ' सफैथारगौ जागोनब्रा बेखौलाय आहा सिमाव नुखादों औलै दिनै मोनबा गाबोननो ब्लडसै बैसागु जानांगौफ्राव औलै मोनबानो गाबोन फेख्रायलांसै बैसागुखौ जोखावहैसै बैसागुआव नोंहा सिख्लाफोरजों बाजानानै मोसाहैदोलाय बेलाय आंनि पारमानेन्ट हुदाखाना नंमारगौसो औ आंखौलाय फार्था दालालै बेखौनो थिग खालामोन बिला होबायलै आंबो दासो लाना फैदों हा मा बुंखो बियो हा बिल होबाय माथो बिलाइ सिरबायनो नोंलाय गुसु दाखालि लाथ'नायखौ होनो गोसो दंना गैलाब्रा बिलाय ए हरमारनोसै आं बारा केस बिजाबाय थालै जौसेल' फैसाखौ आंनिखौसो बिदोंब्रा आङो नोंनिखौ बियाखैना फैसा मोनब्लाथाय जानला मोनला सिख्लाफोरनो मेथाइ जाहोलाबायनो नागिरग्राया होद आं बेबायदि नङा गोदाव आरो बैसागुआथ' जोंना सफैबाय बैसागुआव मोजाङै रंजानोबा रंजा खिन्थु हायलुरिजों दा मोसादेर दे बिदियाव गैथ्रालै होखेजागोन आंजों